दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि सभाराम बसुमतारीनि खौरांगिरि मेल। क'क्राझाराव जानो गोनां सुबुं सानखो 2027 सोमोन्दै उदाङै सावरायनो बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल सेन्टारनि सावरायनो लानाय थांखिनि सायाव नेवसिगारदों दुलाराय बाथौ गौथुमा। दुलाराय बाथौ गौथुम आरो बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल सेन्टार जयेन्ट सावराय मेल लानाय फोसावनाय लाइजामाव गोरोन्थि खालामदों। फैगौ 20 जुन खालाराव बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल सेन्टारा हांख्रायनाय सावराय मेल हाबाफारियाव दुलाराय बाथौ गौथुम बाहागो लानाय नङा। मानोना बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल सेन्टारा बे हाबाफारिखौ लानायनि सिगां दुलाराय बाथौ गौथुमजों जेबो सावरायाखै, जायनि थाखाय खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रों रावजों बुंथियो दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि सभाराम बसुमतारीया। खुलुमबाय। दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय दिनै जोङो प्रेस मिट होनो गोनां जाहैबाय। क'क्राझार बड' कालचार ट्रेडिशनेल बड' कालचार सेन्टारनिफ्राय मोनसे लाइजाम हरदोंमोन आंनो। बिथांमोनहा हांख्रायलाइयाव जेखिनि लिरदों बे लिरनाया गोरोन्थि ओंखारदों। बेवहाय जयेन माबा होदों, जयेन खुंनाय दिन्थिदों दुलाराय बाथौ गौथुम आरो बाथौ ट्रेडिशनेल एन्ड रिसार्च सेन्टार होननाय। दा जों खुनु रोखोमनि सावरायाखै बे सांग्रांथि मेलनि सोमोन्दै। उद्देश्यआ बेनो, फैगौ 2027आव जि पपुलेसन सेन्सास जागोन बेनि सायाव सांग्रांथि मेल खुंनो ओंखारदों, जायनि हाबाफारियानो बे 2026नि आगष्टनिफ्राय जागायगोन होननानै बिथांमोना हांख्रायलाइयाव होदों। दा बे बेलायाव जों बुंनांगौआ बेनो जे बाथौ ट्रेडिशनेल एन्ड रिसार्च सेन्टार क'क्राझारा बे जोंनि आफादजों दुलाराय बाथौ गौथुमजों खुनु लोब्बा गैया। जोंहा मोनसे माहारियारि धोरोम आफाद। जोंनाव 28टा जिल्ला कमिटि दङ आरो बियाब कमिटि प्राय 300नि उपराव दङ। दा बे बेलायाव जोङो बे मोनसे फिसा रिसार्च सेन्टार, बे रिसार्च सेन्टारजों जोंहा डाइरेक्ट खुनु लिंक गैया। दा बिथांमोनहा मावनो हागौ बाथौनि रिसार्चनि सायाव, खिन्थु आफाद हिसाबै जों बिथांमोननि जि बुंनाय बे मथे थांनो हाया। दा बेवहाय गोनो गोथो जानाया बेनो जे क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जाय थानसालि दं, बे थानसालिखौनो बिथांमोनहा माखासे खायदा खालामनानै बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल सेन्टार खालामनानै लादों बिथांमोनहा। गासै रेजिस्ट्रेसनाबो कालचारेल सेन्टाराव जाहैबाय आरो जेराव थानसालि लुदों बे थानसालिखौ गोदो गोबां खस्थ' खालामनानै हाखौ दखल खालामनानै लादोंमोन आरो दा बे हायाबो कालचारेल सेन्टारावसो जाहैबाय, नामजारि जाहैबाय। दा जिल्लानि खुनु माबाया रेकर्डआनो गैया जानानै दङ। दा बेबो मोनसे बिथांमोनहा गाज्रि खामानि मावदों। दा जिखिनि सेन्सासनि खोथा ओंखारदों सांग्रांथि मेल, बे सांग्रांथि मेलाथ' जोङो गोबावसै प्राय 2 बोसोर जों माबाबाय एनुमारेसननि खामानि खालामगासिनो दङ। लोगोसे बे एनुमारेसनजों लोगोसे BDISनि मोनसे माबा लादों जोङो, NGOजों एग्रिमेन्ट खालामनानै बड' डेम'ग्राफिक इनफरमेसन सिस्टेम। दा बे फिलआप खालामनो थांनायाव गासैबो इनफरमेसनखौ लानाय जाखायो। लोगोसे जिहेथु भारत सरकारनिफ्राय बुंदों बे सेन्सासआ 26 आरो 27नि गेजेराव जानो थांगासिनो दङ। दा बिनि सोमोन्दै जोंहा सांग्रांथि न'खर जागासिनो दङ। आरो जोङो सानबावदों जे मुहुर्त टाइम सफैबाय, आगस्टआव जिहेतु जागोन हाउसिं सेन्सास, बेवहाय जाहाथे खुनु रोखोमनि उसुबिदा जाया बा रावबो गोरोन्थि खालामा, बेनि थाखाय जोङो दुलाराय बाथौ गौथुमा थिरांथा लाखाबाय जे जोंबो इन्टेलेक्सुवेल मिट सारा आसामनिखौ लानानैनो जों खालामगोन। बेवहाय गासैबो दैदेनगिरिबो थागोन। दा बे बेलायाव जों खुनु सावरायालासेनो बे कालचारेल सेन्टारा बेबायदि हाबा लानायाव जों बाहागो लानो हाया आरो खुनु जिल्ला बा बियाबाबो बेवहाय बाहागो लानाय नङा। बेखौ जोङो सिगांबो मोनसे फोरमायथि हगारबाय।
आरो दिनै बेवहाय प्रेस मिट खालामनो गोनां जानाया बेनो जोंथ' बे फैगौ 20 तारिखआव जिखिनि प्रग्राम खालामदों बिथांमोनहा सांग्रांथि मेल बेवहाय बाहागो लानाय नङा जोंनिया एनुमारेसना सोलिगासिनो दङ आरो जों बावैसो नै जोंनि मोनसे माबा दङ प्रग्राम GI-टेकनि प्रग्राम दङ बे 25 तारिखसिम सोलिगोन बे 25 तारिखनि उनाव जोङो मोनसे मेल लिंगोन बे एखे लाइननिनो माबानि सायाव सेन्सासनि सायावनो बयखौबो जिल्ला आफादफोरखौ लानानै आरो बेनि गेजेराव दैदेनगिरिफोरखौ लानानै जोङो मोनसे इन्टेलेक्चुवेल मिट खुंनाय जाहैगोन बेनो जोंनि माबाया बाय गिबि गिबियावनो बर'नि निउस पर्टेल नायगिरि बयनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरदों दिनै नोंथांमोननि गेजेराव अल बाथौ कोअर्डिनेशन कमिटिनि गाहाय लिंथुमगिरि जानानै आरो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जों गिबियावनो मोनसे बाथ्राखौ जों रोखा खालामनांगौ जे फैबाय थानाय 2022-2027 इंखालाराव बेयो मोनसे सेन्सास जागोन आरो बेहाय जों बाथौआरि हिसाबै जोंबो बे सेन्सास खालामनायाव जोंबो सांग्रांथि जानानै दङ आरो बेनि थाखाय जोङो अल बाथौ कोअर्डिनेशन कमिटिनि गेजेरजों जोङो रोखायै सावरायदों जोंनि मेन गुबै थांखियानो जाहैबाय बाथौइज्मखौ जोङो कलम मोननांगौनि थाखाय जाबायदि खामानि मावनांगौ आरो बेखौ जोङो अल बाथौ कोअर्डिनेशन कमिटि आरो दुलाराय बाथौ गौथुम जों जथायै बिनि सायाव खामानि मावदों जोङो गाहायै दा मोनसे जोङो एप्सनि गेजेरजों जों गासै बर'नि डाटाफोरखौ कालेक्ट खालामनाय जादों बे एप्सआनो जाबाय BDIS बड' डेमोग्राफिक इनफरमेशन सिस्टेम आरो बेहाय सोरबाफोर गोनो गोथो जानो हागौ बे दिनै गोदान नङा बियो दुलाराय बाथौ गौथुमा बेबायदि हाबाफारि मावबोनाया 9 बोसोरनि गोलाव सम लानानै खामानि मावदों नाथाय बेखौ जों कमप्लिट खालामनो हायाखैमोन जों दा दिनै बेखौ मोनसे सिस्टेमाव लाबोनो थाखाय मोनसे गोदान एप्स खालामनानै जों बेखौ रायजो राजा बर' हारिनि गेजेराव जों बे डाटा कालेक्शन खालामनाया फ्राय 1200 माने फिल्डआव खामानि मावगासिनो दङ आरो बेयो दिनै गोबां स्प्रिडआव बिनि डाटा कालेक्ट खालामनाया जाबाय थादों मानो होनबा दिनै बेथिं सानजानिफ्राय लानानै सोनाबसिम आसाम आरो आसामनि बायजोआवबो नागालेण्ड वेस्ट बेंगल अरुणाचल बेफोरबायदि जायगायाव थानाय बर' हारिखौ जों बे फैबाय थानाय सेन्सासनि सायाव जों सांग्रांथि लाबोनो थाखाय बेखौ जों खालामनाय जादों मानो होनबा जोंनि गुबै थांखियानो जाबाय जोंनि एक्चुअल बर'नि डाटा बर' पपुलेशना बेसेबां दंबारो आरो नैबे थानायाव जों बर' माहारि हिसाबै बाथौइज्मखौ मोननांगौनि थाखाय जोङो अरायसम जों बर' माहारि हिसाबै नांदों आरो बेहाय मैखोम बाहागो लादों दुलाराय बाथौ गौथुम आरो अल बाथौ कोअर्डिनेशन कमिटिया जोङो सावरायनायनि गेजेरजों बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों जोङो मोनसे लाइजाम मोनदों जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि मानाव गेदेर आफादगिरिनिसिम गांसे मोनसे लाइजाम फैदों जे बाथौ ट्रेडिशनेल कालचारेल सेन्टार क'क्राझार आरो बिथांमोना बेहाय रोखा फोरमायदों जे बाथौ आरो कालचारेल सेन्टारनि नाजानायाव जे बाथौ कलमखौ मोननो हाबाय होनना बुंदों जों दाबो बाथौ रिलिजियास कलमखौ जों दाबो मोननो हायाखै जों मानो रायजो राजा बाथौ सिबियारिफोरखौ मानो भुल मेसेजखौ मानो होबाय थादों जों मोननांगौनि थाखाय एबार कलम मोननांगौनि थाखाय जोङो जिखिनि जोंनियाव पपुलेशन थानांगौ बियो दाबो फिलआप जायाखै मानो होनबा 5 लाखनिफ्राय 10 लाख बियो जाथारनांगोन बर' पपुलेशन बा बाथौ सिबियारिफोरा दा बे सिबियारिफोरा जोंनियाव माथ्र दोङो दासो 2.5 लाख बे 2.5 लाख पपुलेशनजों मालाबाबो मोनसे इज्मनि कलम मोननो हाया दा बेनिखायनो जोङो रायजो राजा बाथौ सिबियारि जों गासैखौबो बेखौ रोखा फोरमायदों आरो बेहाय जोङो गोरोन्थि सानलायनाङा सोरबाया जाबाय होनदों जायाखै होनदों दुलाराय बाथौ गौथुमनिथिं लाइजाम गांसे बेहाय रोखा फैदों नाथाय जोङो दिनैनि समाव बाथौ आदार्सआव थांनानै जोङो बाथौइज्म लिरनो हायो बाहायनो हायो बेल'सो रोखा नाथाय कलमा दाबो डिक्लेयार जायाखै कलमा फैखाबाय होननानै
जोङो बिनि आगोलाव जों गोबां खामानि मावनांगोन आरो बे मावनायनि गुबै जाहोनफोरा बेनो जों डाटा कालेक्सन खालामथारनांगोन आरो जोंनियाव डाटा थानांगोन। जों डाटा थायोब्लासो जोङो भारत गभर्नमेन्टजों RGIजों रायज्लायनानै जों बे डकुमेन्ट्सफोरखौ साबमिट होनांगोन आरो बेखौ दुलाराय बाथौ गौथुमजों बिराद रोखायै अफिसारफोरा रायज्लायनानै जोंनो आइडिया हरदों नोंथांमोना बेबायदि मावफारिफोरखौ खामानिफोरखौ आबुं खालामनांगौ आरो बेहाय नोंथांमोना बेखौ साक्सेस खालामनो थाखाय आरो नोंथांमोननि जिखिनि दा हाबनो दङ नोंसिनि राव हारिमु आसार खान्थि सोलोंथाइ नोंथांमोना गोबां दावगाखानाय दङ आरो नोंथांमोना पपुलेसनखौसो बारायनांगौ बेनि थाखाय नोंथांमोना खामानि मावनांगोन आरो नोंथांमोनाव डाटा रेकर्डफोरा थानांगोन आरो बेखौ नांनाय बायदि गभर्नमेन्टनो सापर्टेड डकुमेन्ट्स हिसाबै होनो हानांगोन। दा बेनिखायनो जोङो खावलायदों जिल्ला आफाद बियाब आफाद आरो मोनफ्रोमबो बाथौ सिबियारि आफादफोरनि जोहै जोंनि सेन्सास खालामनायाव मावफारि लानायाव जों अरायसम मदद होगोन आरो बिनि सायाव जों एवारनेस लादों आरो सावरायबाय थादों आरो फैबाय थानाय आगस्टनि उननिफ्रायनो जोङो जिल्ला आफाद बियाब आफाद आरो गामि आफादसिम बिनि फोरोंथाइफोरखौ बिनि एवारनेसफोरखौ लाबोनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुम आरो अल बाथौ कोअर्डिनेशन कमिटिनिफ्राय बे हाबाफारिखौ मावफुंनाय जागोन आरो जों मोनथिनायाव बे बाथौ ट्रेडिशनेल कालचार सेन्टार रिसार्च सेन्टारनि जिखिनि जोहै माने गाव बेक्तिगत हारसिङै जुदि बे फैबाय थानाय 20 तारिखै जुदि लिंथुमनाय जादों बेयो दिनथाय बेहाय खुनु धोरोमारि आफादा बेहाय जड़ित गैया आरो बिथांमोना मा साननानै लिंदों माबादि लिंदों आरो रायजोफोरनो माबादि मेसेज होनो नागिरदों खिन्थु बेबायदि थांबाय थायोब्ला जोङो अर्गानाइजेसन बाथौ गौथुमफोरनि जोहै बिनि सायाव जोङो रोखा खेंफोरथि होबावनांगौ दं होननानै सानाखै बिथांमोना गावनो बाथौ इज्मखौ मोननांगौनि थाखाय जों बयबो खामानि मावनो थाखाय ओंखारबोनांगोन। बे सोरबा मोनसे फिसा अर्गानाइजेसनफोरजों बेबायदि खामानि मावोब्ला जोंनि बर' माहारिनि गेजेराव गुलाय गुजायफोरा उनाव नुजानो हागौ बेनिखायनो बिथांमोननिसिमबो खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। जोङो मोनसे बाथ्राखौ रोखा खालामबावनो नागिरदों आरो जोङो गोजोनथाव खौरां बर' माहारिनि थाखाय थांनाय 21 GI टेग मोननायनि उनाव दा दिनै आरो 6 GI टेग मोननो थांगासिनो दङ। बेनि हाबाफारिया बिराद गोजौआव मोनफैबाय आरो बियो साननैसोनि गेजेरावनो बियो डिक्लेयार जागोन। मानो होनबा बिनि फाइनाल स्टेजाव मोनफैबाय। बेनो जाबाय नाम्बार 1आव सिजौ माइब्रा माइरं वाल गाहेन बेनिफ्राय माइब्रा माइरं बे साम' ओंख्रि थुंग्रि आरो बेफोरो जोंनि थाखाय बिराद गोनांथि दंमोन आरो बेखौ जोङो मोननो हागोन आरो जों मैयासो डिक्लेयार खालामनाय नुदों मोनब्रै GI टेगनि डिक्लेयार खालामबाय मोननो हाबाय कार्बि आलंनि आरो लकेल जिथु हेन्डलुम कार्बि आलंनि बेयो जानायखौ जों नुनो मोनदों आरो बेहाय बेम्बुनि जिथु आसामनि बेबो GI टेग मोननो हादों। बेबायदि मिया दौरिफोरनिबो लकेल बेफोरो मिया GI टेग मोनब्रै मोननो हादों। नाथाय दुलाराय बाथौ गौथुमाबो GI टेग मोननांगौनि थाखाय जों गोबां बोसोर हयथ' बेखौ नाजाबोबाय थादोंमोन जों मोननो हासिगोन। 21 GI टेगआवबो जोंनि बाथौआरिफोरनिफ्राय गोबां खाम सिफुं जथा सेरजा जोंनि गाननाय जोमनायफोरखौ बेहाय जोंबो दुलाराय बाथौ गौथुम जानानै गोबां नाजानानै बेखौ साक्सेस खालामनो हादों आरो दा बेवहाय जोङो दिनै मोनद' GI टेग मोननो हागोन आरो बेनो मोननो थांगासिनो दङ। जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे गेदेर मोनसे जारिमिनारि जानो थांगासिनो दङ। मानो होनबा दिनै खम समनि गेजेराव 27 GI टेग मोननो हानाया बर' हारिनि थाखाय बिराद गौरब। बेयो जोङो दिनैनि समाव गावखौ जोङो अर्गानाइजेसननि बिबानगिरि हिसाबै गौथुमनि बिबानगिरि हिसाबै जों गावखौनो गौरब मोनदों। मानो होनबा बियो जाफुंसारनायनि लामायाव आरो जों बयबो बेखौ गोसो गोथारै जोङो बिनि सायाव जोङो खामानि मावनांगोन आरो बेनिखायनो जों गोनो गोथो साननांगौ गैया। जोङो लासै लासै दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गासैबो बर'नि जिखिनि नांगौफोरखौबो जों GI टेगनि गेजेरजों जोङो बेखौ मावनो थाखाय आखायाव लादों। भारत गभर्नमेन्टआ मोनसे डिक्लेयार होदों भारतनि गेजेराव 10,000 GI टेग खालामगोन। बे 10,000 GI टेग खालामगोनाव दासो 600 जानानै दङ आरो 600 जादोंब्ला दासो आसामाव जोङो 48+ मैया मोनब्रै डिक्लेयार होनायदों हयथ' 50+ जाबाय आरो बेजों
60आनो जायाखै दाबो। दा जोङो होमबा गोबां GI-टेग खालामबावनांगौ दङ आरो बेनिखायनो जों बयबो जोंनि बर' माहारिनि जिखिनि गोनां मुवाफोर दङ बेखौ जोङो GI-टेग खालामना लानाया गोनां दङ। मानो होनबा बेहाय भारत गभर्नमेन्टआ डिक्लेयार खालामदो 10,000 GI-टेग खालामनाय जागोन होननानै। बयनिसिमबो मिथिसार होबाय। गोजोन्थों, खुलुमबाय, दहाय आफा बोराइ बाथौ।